শান্তি তাকে কামনা করিল। ধন্যবাদ। खुलुमबाय रायजोफोर, आं नोंथांमोननिसिम जे मोनसे गोनां भिडिअ आं शेयार खालामनो सानदों। जायफ्रा भिडिअ इन्टारेस्टेड भिडिअखौ फुरायै नायलांजोबबानो जाबाय। दिनै जे आसाम लेजिस्लेटिभ दे स्पिकार मानव गेदेर बिस्वजित दैमारि सारा मागो दमासिनि बयखौबो रायजो राजाफोरनो हामब्लायथि एबा गोजोननाय जासिहरदों। दा बे मेन भिडिअ थांनायनि सिगां आं नोंथांमोननो जे बे मोनसे भिडिअखौ शेयार खालामनो सानदों। जे मोनसे जायगायाव जे आलफाफ्रा जे माब्रै उदां जे मागो दमासि अर्गानाइज खालामदों आरोखि, बिसोरो पार्टि जालायदों। अब्ला बिसोर आर्म्स लालायलायनानै बबे बिसिनि मोनसे आफादा उदां नामा नोंथांमोनहा नायनानै लाग्रोबानो जाबाय भिडिअखौ। बेनि उनाव नोंथांमोना मा बिबुंथि एबा मा नोंथांमोननि गोसोजों फोरमायथि सानो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों শুনা শুনা অসমী কথা হতৰ চলাগী কৃষি উদ্যোগ বাণিজ্য বিদেশী সম ৰাজ্যলৈ ভোগালী বিহুৰ শুভেচ্ছা জনালো। ভোগালীৰ আনন্দই সকলোৰে জীৱনলৈ কঢ়িয়াই আনক সুখ শান্তি তাকে কামনা কৰিলো। ধন্যবাদ। खुलुमबाय। बयनिसिमबो मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। मागो दमासिनि रंजानाया बयनिबो जिउआव जेन' सुखु गोजोन लाबोनानै होफैयो बेखौनो मिजिंथिबाय। गोजोन्थों। आंनि बे न' ओंखाम संग्रा बोरायरायाव जे अर सायदों आरोखि, आं बावनो भिडिअ खालामबाय। दा दे बेखौ नायोब्ला जे माखासे जे आसामनि जे आलफाफ्रा बायदि उदाङै बिसोरो थानो हायो नामा? आं बांद्रायखिनि खोथा बुंनाय नङा, नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय। जे जोंनि आवगोल जे जोंनि बर'फ्रा जे जायगाफ्राव, जोंनि बर' जायगाफ्राव बा बर'नि न'खरफ्राव थानानै ओंखाम जानो हायामोन एनडिबिफ्रा। दा आलफाफ्रा बिसोरना उदाङै थानानै आर्म्स लानानै बिसोरो गामि गामि थानो हायो। बेखौ मा बुंथाव? माखासे बुंनांगौबा गोबां खोथा दङ। जोंनि बे बर' हारियाव बर'नि सायाव गोबाङैनो जे सरकाराबो बर'नि आर्म्स लानानै दावहा नांग्रा, बे बर'नि आर्म्स लानाय दावहाया मानि जोंनि बड'लेण्डनि थाखायमोन, नङा होमबा रायजोफोर? दा बिसोरनिया आलफाफोरनिया बोरै उदाङै बिसोरो आर्म्स लानानै सिलाय लानानै बिसोरो बिहु एबा माबा फालिलायनो मोनखो? बे असम्भब, नङा होमबा ना? दा बिसोरनिया मोनसे उदां हिसाबै आर्म्स लानानै बिसोरो मोनसे मा होनो, बिसोर गामिफ्राव थानानै उदाङै बिसोरो थानो मोन्थाय मोनो नामा? बे बिसोर मोनसे कुइसन जानानै थाबाय, नङा होमबा रायजोफोर? नोंथांमोनहा मा बुंनो सानो फोरमायहरबानो जाबाय। आरो जुदि भिडिअआ गोदानब्ला आंनि चेनेलाव चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय।